हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा टाटा कम्पानिनिफ्राय स्कलारशिप ओंखारना फैदों नोंथांमोना थिखौनो खोनादों जानो हागौ जोंनि नैबे टाटा कम्पानिनिफ्राय जोंहा स्कलारशिप ओंखारना फैदों जाय स्कलारशिपखौ जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङबा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि पास जानानै डिग्री एबा आन्डार ग्रेजुएसन नोंथांमोना फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना आईटीआई एबा डिप्लोमा दायो नोंथांमोना फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो नैबे टाटा कम्पानिनि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हागोन स्कलारशिपनि जै नोंथांमोना 18,000 सिम स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाबा बेबो जाहैबाय जायफोर फरायसाफ्रा थांनाय बोसोराव नैबे टाटा कम्पानिनि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामनाय दा बिथांमोना नै देग्लाय बोसोराव स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हाबाय दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोनाबो गासिबो दायो एप्लाइ खालामनानै फैगोन बोसोराव जाहाथे स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायो दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्कलारशिपनि बागै पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों बोरै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नांगोन मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो नांगोन बायदिखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना नुबाय जानो हागौने जोंहा स्कलारशिपनि पुरा नामा जाहैबाय टाटा केपिटेल पंग स्कलारशिप प्रग्राम 2026-27 दा बेनो जाहैबाय जोंहा स्कलारशिपनि नामा दा बेसेबां फैसा मोननो हागोन जोंहा बेखौबो लिरना होनाय दंखायो नोंथांमोना 18,000 सिम स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा आं नोंथांमोननिसिम फारि दानिया खोन्थाहरनोसै गिबियावनो नोंथांमोना लास्ट डेटखौ मिथिना लादो जायफोर नोंथांमोना दायो मेट्रिक पास जानानै नोंथांमोना निसय जायफोर देग्लाय बोसोराव मेट्रिक पास जानाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायगासिनो दं जानो हागौ दा बिनिफ्राय गोबां नोंथांमोना दायो क्लास 12 आवबो फरायगासिनो दं जानो हागौ जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव माने नैबे मेट्रिकखौ पास जानाय नोंथांमोना दा नोंथांमोना स्कलारशिपनि जोंहा एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ मा होनो नोंथांमोननि थाखाय जोंहा अक्ट'बरनि 26 थारिखआव जोंहा लास्ट डेटनो दा लास्ट डेटआ जोंहा एसे गोजानावनो होननानै बेखौ बुंनो नांगोन दा जोंहा एसे समा दङ दानो नोंथांमोना गोख्रैनो एप्लाइखौ लानो थाखायबा नोंथांमोननिसिम खावलायहरनायबो थाखायो दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि पार्सेन्टेजआ बेसेबां जानांगोननो खमथारबाबो 60% जानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङबा नोंथांमोननि नैबे मेट्रिकनि पार्सेन्टेजआ बेसेबां जानांगोननो खमथारबाबो 60% जाथारनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय न'खरनि फेमिलिनि इनकामा 4 लाखनि बाराबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा 4 लाखनि आन्दाराव दङबा नोंथांमोना नैबे टाटा कम्पानिनि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय SC/ST केन्डिडेट नोंथांमोना माने SC/ST फरायसाफोर नोंथांमोना गिबि प्रेफारेन्सखौ मोननो हाबावगोनसो पार्सनेल डिसेबिलिटिफोर नोंथांमोना माने गिबि प्रेफारेन्सखौ मोननो हाबावगोनसो दा बेजों लोगोसेनो बे स्कलारशिपखौ हौवासा हिन्जावसा गासैबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नाथायबा जायफोर हिन्जावसाफोर नोंथांमोना गिबि प्रेफारेन्सखौ मोननो हागोन दा बिदि होननायखाय नोंथांमोना गोबां फरायसाफ्रा बेखौ सानलायगोन जे हौवासाफ्रा बे स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हाखानाय नङा होननानै नाथायबा बेबादि नङा जायफोर फरायसाफ्रा थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायमोन दा बिथांमोननि बे फैसा मोननायखौ नायोबा जोंहा बे अफिसियेल वेबसाइटआवनो होनानैबो दोननाय दंखायो दा बेवहाय नायोबा गोबां हौवासाफ्राबो बे स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों माने गिबि प्रेफारेन्सखौ माने हिन्जावसाफोरनो होनाय जागोन जोंहा बेखौल'सो लिरना होनाय दं बेबादि नङा हौवासाफोर नोंथांमोना मुलाम्फा मोननो हाया स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हाया एप्लाइ खालामनो हाया होननानै जोंहा बेबादि होनाय गैया गासैबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो नोङो हिन्जावसायानो जा हौवासायानो जा दा बेनिफ्राय नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ बेसेबां मोननो हागोन बियो जोंहा डिपेन्ड जागोननो नोंनि बे एडमिसन फिसनि सायाव टिउसन फिसनि सायाव एबा कर्सनि फिसनि सायाव बियो जागोन जाहैबाय दा नोंथांमोना नुदों जानो हागौ ने 60%निफ्राय 80%नि बिथोराव नोंनि बे माबाया दङबा पार्सेन्टेजआ दङबा दा नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो हागोन 10,000 सिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ मेट्रिकआव नोंथांमोननि पार्सेन्टेजआ 60%निफ्राय लानानै 80%नि बिथोराव दङबा नोंथांमोना 10,000 सिम स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना 80%निफ्राय लानानै 90%नि बिथोराव नोंथांमोननि पार्सेन्टेजआ दङबा अब्ला नोंथांमोना 12,000 सिम स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बेनिफ्राय 90%निफ्राय माने 100%नि बिथोराव जायफोर नोंथांमोननि पार्सेन्टेजआ दङबा नोंथांमोना 15,000 सिम फैसाखौ मोननो हागोन बे जाहैबाय जोंहा नैबे जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि पास जागासिनो दङ माने हायार सेकेन्डारि पास जागासिनो दं सोलायलांबाय जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङ दा नोंथांमोननि थाखाय बियो जायफोर माने
मेट्रिकखौ पास जानाय ना थांनाय बोसोराव आरो बै खेनसे बोसोराव नोंथांमोना एप्लाइखौ खालामजोबनो हायो पार्सेन्टेजखौल' नोंथांमोना नायबानो जाबाय 60% दङबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया फैदो जायफोर नोंथांमोना दायो आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ एबा डिग्री फरायगासिनो दङ पलिटेकनिक डिप्ल'मा आइटिआइ नोंथांमोना फरायगासिनो दङ दा नोंथांमोननिखौ आं दानिया खोन्थाहरनोसै लास्ट डेटआ जोंहा बे एखेयानो दे सरि दै आंनिया माबा मोनसे मिस्टेक जालांबाय आं नोंथांमोननिसिम डकुमेन्ट्सखौ खोन्थाहरनो बावबाय मा डकुमेन्ट्स नोंथांमोना होनो नांगोननो नोंथांमोना जायखिजाया आइडेन्टिटि प्रुफ मोनसे डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन भटार कार्डआनो जा पान कार्डआनो जा आधार कार्डआनो जा जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना होनो नांगोन इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ कम्पालसरि होनो नांगोन एडमिसन प्रुफ नोंथांमोना होनो नांगोन एडमिसन प्रुफ होननानै बुङोबा जायखिजाया नोङो एडमिसन रिसिप्ट बेखौ नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय स्कुलावथ' नोंथांमोना आइडि मोनखायो सरि कलेजावथ' नोंथांमोना आइडि मोनखायो नङा होमबा बे आइडिखौ नोंथांमोना होनो नांगोन बनाफाइड सार्टिफिकेट होबाबो जागोन जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंनि बे एडमिसन रिसिप्ट जाय नोङो पेमेन्ट खालामो होमबा दा बे एडमिसन लानाय समाव नोङो जा पेमेन्टनि रिसिप्ट मोननो हायो बेखौ नोंथांमोना होनो नांगोन होननानै बेहाय बुंदों दा बेजों लोगोसेनो मार्कशिटखौ नोंथांमोना होनो नांगोन कास्ट सार्टिफिकेट दङबा कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना होबानो जाबाय जायफोर एसटि फरायसाफोर जों बर'फ्राथ' एसटिआनो नालाय गोलैयो नालाय बेनिखायनो एसटि सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होबानो जाबाय बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगोन जाय बेंक एकाउन्टआव नोंथाङा स्कलारशिप फैसाखौ मोननो लुबैदों बे एकाउन्टखौ नोंथांमोना होबानो जाबाय दानिया फैदो जायफोर नोंथांमोना दायो आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दं दा नोंथांमोननि बागै आं दानिया खोन्थाहरनो सानदों जेरै जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि पास जानानै बिकम बिएससि बिए दा जिखियानो जाया माबायानो जाया मानो डिग्रियानो जाया मानो नोंथांमोना फरायगासिनो दङबा दा नोंथांमोननियाबो पार्सेन्टेजआ बेसेबां जानाय जानांगोननो 60% नोंथांमोननिया जानाय जाथारनांगोन आरो बिनिफ्राय बेबादि नङा थार्ड सेमिस्टाराव थानाया एप्लाइ खालामनो हानाय नङा फर्थ सेमिस्टार 5 सेमिस्टाराव थानाया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा नोंथांमोना गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथायबा नोंनि बे पार्सेन्टेजआ बेसेबां थानाय जानांगोन सेमिस्टाराव 60% जानाय जानांगोन जेनेबा हमनानै लाबाय जायफोर फरायसाफ्रा दायो थार्ड सेमिस्टाराव दङबा आन्डार ग्रेजुएसननि दा नोंथांमोननि नैबे सेकेन्ड सेमिस्टारनि पार्सेन्टेजआ बेसेबां थानाय जानांगोन 60% जानाय जाथारनांगोन खमथारबाबो अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन एबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा नोंथांमोना बेखौ बुजिना मोननो हाबाय जानो हागौ दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना डिप्ल'मा फरायगासिनो दङ आइटिआइ फरायगासिनो दङबाबो दा नोंथांमोनियाबो एखेयानो 60%आ नोंथांमोनिया जानाय जाथारनांगोन दा बिनिफ्राय न'खरनि फेमिलिनि इनकामा 4 लाखनि बारा जानो मोननाय नङा आन्डार 4 लाखनि बिथोराव दङबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम बेसेबां फैसा होनाय जागोन बेखौ जोंहा लिरना होनाय दङ नोंथांमोननि पार्सेन्टेजआ जेनेबा 60%निफ्राय लानानै 80%नि माबाया पार्सेन्टेजनि बिथोराव दङबा अब्ला 12,000 नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हानाय जागोन दा बिनिफ्राय दा जायफोर नोंथांमोननि पार्सेन्टेजआ 80%निफ्राय लानानै 90%नि बिथोराव नोंथांमोननिया दङबा अब्ला नोंथांमोना 15,000 स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोननि पार्सेन्टेजआ 90%निफ्राय लानानै 100%नि बिथोराव दङबा 18,000 अब्ला नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ होननानै बुङोबा आइडेन्टिटि कार्ड हिसाबै एबा आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स आधार कार्ड पान कार्ड भटार कार्ड जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स पासपोर्ट साइज फट'ग्राफ इनकाम सार्टिफिकेट एडमिसननि प्रुफ नोंथांमोना होनो नांगोन जेरै कलेजनि आइडि नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय नङाबा बनाफाइड सार्टिफिकेट जायखिजाया नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय जे नैबे माबा कर्सनि थाखाय आं एडमिसन लाबाय होननानै बेहाय बिथांमोना प्रुफ हिसाबै नोंथांमोननिसिम बिगोन आरो जेनेबा नोङो एडमिसन लाबासो नोङो कलेजनिफ्राय आइडि कार्ड मोना होमबा बे आइडिखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरो दा बिनिफ्राय एडमिसन लानाय समाव जा नोङो एडमिसन रिसिप्ट मोननो हायो पेमेन्ट खालामनायनि बायदिनि दा बेखौ नोंथांमोना होनो नांगोन बेंक एकाउन्ट डिटेल्स नोंथांमोना होनो नांगोन मार्कशिटखौ नोंथांमोना होनो नांगोन कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना आपल'ड खालामना होबानो जाबाय दा बेखिनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामनो नांगोन निस्सय नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लागोन होननानै आं बेखौ आसा खालामनाय थाबाय गोबां फरायसाफ्रानि स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों जायफोर माने बोसोरफ्रोमबो मोननो हागासिनो दङ जायफोर फरायसाफ्रा माने एप्लाइ खालामदों बिथांमोनानो मोननो हागासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलाय नोंथांमोनाबो गासिबो बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामना लाफैनानै जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय अक्ट'बरनि 26 थारिखसिम बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनखाजोब्बाय गासैबो नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव चेक खालामना नायबानो जाबाय मबाइलजोंनो नोंथांमोना मोजाङै बेखौ आपल'ड खालामनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय एप्लाइखौ नोंथांमोना मात्र अनलाइनल' खालामनांगौ नोंथांमोना कलेजाव बेबायदि साबमिट खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया मात्र नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव एप्लिकेसन नोंथांमोना आइडि मोननो हायो दा बेखौ नोंथांमोना बेहाय फैनानै नायफैनो हागोन जेरै नै प्रिभियास 2024 आव बेसेबां फरायसाफ्रा स्कलारशिप जाय फैसाखौ मोननो हानाय जादों दा बिनि बागै जोंहा फुरा डिटेल्सै खोन्थानाय जादों नोंथांमोना बेफोरखौ नायफैजोबनो हागोन
जोंहा बेहाय पुरा डिटेल्सखौ चेक रिजाल्टआव नोंथांमोन थुबानो जाबाय बेबायदि बेनिफिशियेल लिस्ट जोंहा बेहाय होनाय थायो दा बेहाय नाम बायदिसिनाखौ नोंथांमोना नायजोबनो हागोन दा नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय अब्ला नोंथांमोना माने बेखौ मिथिना मोननो हागोन गमामायैनो गोबां फरायसाफ्रानो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हामारदों होननानै दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय जुदि नोंथांमोननो स्कलारशिप फैसाखौ नांगौबा स्कलारशिप नोंथांमोननो नांगौबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानानै नोंथांमोना मात्र नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपखौल' नोंथांमोना मोखां नायनानै थानो नाङा एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसा सोनायाथ' ओरैबायदि फालथुखा नाथायबा जोंनि नैबे प्राइभेटनि जा जोंहा स्कलारशिप ओंखारना फैगासिनो दङ दा बेफोर स्कलारशिपनि फैसाखौ हले नोंथांमोना मोननो हाखायो जेरै एसबिआइनि जोंहा स्कलारशिप दायो ओंखारना फैदों बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामना दोन दा बेजों लोगोसेनो एचडिएफसि बेंकनि दा बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालाम दा बे टाटा कम्पानिनि बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालाम आजिम प्रेमजी स्कलारशिप दा बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालाम आजिम प्रेमजी स्कलारशिपनि फैसाखौथ' गोबां फरायसुलिफ्रानो थांनाय बोसोराव जायफोर एप्लाइ खालामनाय बिथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हानाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो खावलायो नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबाबो जाखिनि जोंहा दायो गोदान प्राइभेट स्कलारशिप ओंखारना फैदों बेफोर गासैबो स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाजोबो जोंहा बेबायदि जेबो रिस्ट्रिक्सन होनाय गैया दा बेनिखायनो बबेबा नङा मोनसे स्कलारशिपनि जाहाथे नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो बिनि थाखाय गासिबो स्कलारशिप जा ओंखारना फैदों बेखौनो नोंथांमोना खालामना दोनजोबबानो जाबाय जेरावबो थांना मबाइलजोंनो मोजाङै नोंथांमोना डकुमेन्टसफोरखौ साफायनानै आपल'ड खालामनानै बेखौ एप्लाइल' खालामना होबानो जाबाय अब्लानो टेनसन गैया नोंथांमोना जुदि मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जागोन नालाय दा बेनिखायनो एप्लाइ खालामना दोननायावथ' जेबो गाज्रि नङा दा बेखौ नोंथांमोननिसिम बेबायदिनो गोजोन जोबनायाव बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर जुदि सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजिनानै मोननो हायासैबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसेनो इन्स्टाग्रामाव नोंथांमोना फल' खालामनानै आंनिसिम सोंहरबानो जाबाय जुदि माखौबाबो नोंथांमोना पार्सनेलि सोंहरनांगौबा स्कलारशिपफोरनि बागै आं इन्स्टाग्रामनि लिंकखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो बेजों लोगोसेनो डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखादों दा बेखिनियानोमोन गोजोन्थों